हेलौ लोगोफोर, बे आंनि टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो बरायहरनाय थाबावबाय। आं दायो साम' सायदोंमोन नालाय, साम' सायखांनानै आङो सुबाय। सुनायखौथ' आं बानायनाय जायाखिसै, संखांनानै दा जाखांबाय आरो जानो नागिरदों संनानै। जाखाङाखै, जानो नागिरदों संनानै। नायलांबानो जाबाय लोगोफोर। नैबेखौ सायनानै ओंख्रि संगोन आं गथायैनो। नै लोगोफोर नायलां। दाबा लाखाबाय, नै खादा खामफ्लाय लायनानै जिरायनोसै, सायनोसै। दायो नै बेखौ रुबायानोसै। नै नरसिं आरो हाइजें मस्ला, गरम मस्ला सेस होजोब्बाय। आधा हाइजें होदलाजोब्बाय गासिबो। नै नायलांदो, आं दा जाबा बानायलांबावगोन। मोनथारनोसै आरो नै दा जाजाहांहां जाबाय। नै दायो जासिगोन साम' लादाया। नै जानोसै, आखाइ सुनोसै। नायलांबाय था। पटल एवनाय, नै दालि जहल। जाजेनबाय। साम'आ थिगथिगसोखा। सोबजाया नालाय बेयो गिदिरद्राय। नै दाख'नांगौसो। आं जाजोबगोन बेखौ। नायलांबाय था लोगोफोर। बेखौ जाजोबगोन आङो। साम' लादायखौ जाखांजोबग्रोनि र'। दायो जाखांबाय। नै आखाइ सुबाय, जाजोबथारबाय।